फैगौ इलेक्शनखौ लानानै आरो बिटिसिआव आगोलाव जेरै बिपिएफ हिसाबै बयबो जाथि धर्मालम्बी गासैखौबो लानानै खौसेयै बिटिसि ओनसोलाव सान्थि प्रतिष्ठा खालायनाय आरो उन्नयन लाबोनायनि खामानि मावदोंमोन। बेखौ आरो साबसिनै मावफुंनो थाखाय जों दा थाग थियारि जादों आरो रायजोफोरनिसिम जोङो दा थांगासिनो दङ। मोनफ्रोमबो प्राइमारियाव बयबो रायजो राजाफोरजों दानि सरकारा ओनसोलाव मा मावदों मावाखै, बोरैहाय बिटिसिखौ धंस' खालामगासिनो दङ, बिटिसिआ बोरै जोबस्रांलांगासिनो दङ, ओनसोलाव जे दासिमबो उन्नयननि नामाव जेबो मावजेनाखै, बेफोर खोथाखौ जोङो रायजो राजाफोरजों सावरायगासिनो दङ। आरो दिनै बे आस्राबारि प्राइमारियाव बेखौनो लानानै जोङो सावरायलायदों। बयबो प्राइमारि आस्राबारि प्राइमारि बिपिएफनि सिङाव थानाय गामिनि गावबुराफोर आरो बुद्धिजिबिफ्रा दिनै ज' जानानै बेवहाय जोङो सावरायलायगासिनो दङ। दिनै 16टा बिटिसिनो होखानाय डिपार्टमेन्ट, बे डिपार्टमेन्टखौ नोंथांमोनाथ' नटिफिकेसनखौ नुबाय, डिसिनो हस्तान्तर खालामनाय। बे अफिसियेल नटिफिकेसना माखौथो बुङो? बे जों थगायनाय, जोंनि खुगाजों बुंनाय नामा? जोंथ' बानायना बुङाखै। बिथांमोनहा बिटिसिआव चिफ CEM प्रमद बर'आ एप्रुभ खालामनानै बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बेखौ गेजेट नटिफिकेसन खालामदों आरो 16टा डिपार्टमेन्टखौ कनसार्न डिसिफोरनो हस्तान्तर खालामदों। दिनै डिसिनि सार्भिसा बिटिसिनि सिङाव गैया। जोंनि बिटिसिनि जि एकर्ड जादों, जि आसाम गभर्नमेन्टआ गेजेट नटिफिकेसन होदों, बेवहाय बुंनाय दङ डिप्टी कमिशनार, सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस and their subordinates will not be under the purview of BTC. गतिके बे पावारखौ मोनखांनायनि उनाव, बे क्षमताखौ मोनखांनायनि उनावहाय डिसिआ सोरनि खोथाजों खामानि मावगोन? बिथांमोनहा स्टेट गभर्नमेन्टनि सार्भेन्ट, बिसिनि आन्दारावसो खामानि मावो। गतिके बे 16टा डिपार्टमेन्टनि जि खामानि मावो